खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनो लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर बुथेथे महर गैयाबाबो लोगोफोर बुथेथे होननानै दा मुगै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबाथाय प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय दिनैयो नोंथांमोननि गेजेराव मा मा भिडिअ लाबोनो हायो आं नोंथांमोननो मा मा शेयार खालामनानै होनो हायो आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय फिसालाखौ 1.5 बोसोरनि भेक्सिन सुनो थांदों आरो लोगोफोर ओमफ्राय सान्दुङाबो जि गोसा आरो दा ओमफ्राय गाबगोन ना मागोनबा दद्र'द्र'नो दाथ' गाबाखैमोन आरो सुना लाबबासो गाबगोन ना मागोन मिथिला आरो दा सान्दुं गोसाजों माजों ओरैनो गाबफुबाय थाखानायखा थौ गाखोगोन ना बाबाजों पेपे बुंगोन सिगाङाव ज'गोन होमबा ओइ ज'नो रोंगौ इयो गाखोनो नागिरबाय थाखायोना सोर मानो मोनजाया जायो नामा गाथा माखाया नै लोगोफोर जि बायसा जादों आरो नै बेसेबा रम मोजां जाखादों नै फिथाइ थायथ'वाखै आरो नै दासो फैदो गाबगोनसो मागोन माबार फोजोबदो थौ थांनोसै गंथाम बिदि सिगिखाबाय मोजां जाना थाखो मुला मैगं लोगोफोर मुला मैगंखौ हानानै लाग्रोबाय दा मिजिनो फ्राय खालामसै इखो जि बुरजाखा गरमबाबो साहा लोंनायखौ गारनो हाया लोगोफोर ओमफ्राय नै लाल साहा लोंनो होननानै लाल साहा बानायलायबाय आरो ओंखाम ओंख्रि मोनसान्दै माने साहाफोरखौनो लोंना हरनोसै होनना भाबिबाय आरो लोगोफोर नै लाल साहासो गाइखेरबो गैया लकेल गाइखेर नङाबा आमु गाइखेरखौलाय बेसे लोंनो जाबाय दे फुजानि देलाय होलांबायानो मालाय नै हेना हुना फोनलायलांबाय साया खामब्रलाय लांबाय गैलाय ओंखाम उखैनायाव लाल साहा लोंना लाग्रोनायाव मानि डिस्टार्ब मा थ'था रायबाय जानांगौ सोरखौ रायहरदों ओमफ्राय गरमथार लोगोफोर आं फेनाव दसे नोंसोरजों रायलायनो होननानै नै रुमाव हाबफैबाय आरो इसुङाव जि गरमखाय ओमफ्रायो रायलायनो नागिरदों आरो नोंथांमोनजों फंसे बाथ्रा ओमफ्राय मैयायो आङो बिश्वकर्मानि पार्टि जानाय लोंनायनि भिडिअ लाबोदोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअआव सासे मानसि बिराद गाज्रि कमेन्ट हरदो आरो आं बिराद दुखु मोनदो आरो आंनि गोसोआ लोगोफोर ओमफ्राय बिथाङा माने भिडिअखौ नायजोबा मुवा डाइरेक्टनो कमेन्ट हरदो आरो बिथाङा बुंहरदो बोरमाफोर
फुजा होनायाव ना बेदर जायो नामा इफोरबायसा होनहरदो आरो लोगोफोर ओमफ्रायो बिथाङा ब्लग्सखौ नायजोबा मुवा डाइरेक्टनो इदि कमेन्ट हरनाङामोन आरो जोंहा इदि ओइदिनखालि जोंहा माने मंगलबार इनिफ्राय आरो फुजाबो फारसेथिं जोंहा मंगलबार खालि जाखाया नोंथांमोनाथ' मिथिखागौ सोरबा सोरबा आंनि भिडिअफोरखौ नायग्राफोरा बिथांमोना मिथिखागौनोखा जाया होननानै ओमफ्रायो ओइदिनखालिथ' मिरामिसानो थांखायोना गासिबो लोगोफोर फुजाबो माबो ओमफ्राय नेक्स्ट बारावसो जोंहा पार्टिखौ बानायदो आरो लोगोफोर ओमफ्राय बिथाङा एकदमबारे बोरमाफोर इदि इफोरबायसा होनहरदो आरो लोगोफोर ओमफ्राय इदि होनहरनायखौ आं बिराद दुखु मोनदो आरो लोगोफोर इनिफ्राय बिथांनि मुंखौ आङो नोंथांमोननो खोन्थालायला माने बिथाङा एकदमबारे आंनि फुराना ब्लग्सफोरावबो इफोरबायसानो कमेन्ट हरबाय थायो आरो बिथाङा बबेनि आं एख' मिथिया आरो लोगोफोर ओमफ्राय आं बिराद गोसोआव माने बोरैबा मोनदो आरो इफोरबायसा कमेन्टखौ नुनानै आरो ओमफ्राय जोंहाथ' दालियाबो मोनबाय लोगोफोर खान्थायावसो संलायदो जोंहा खान्था फिसायाव ओमफ्राय नै मुला फ्रायाबो मोनबाय लोगोफोर मिरामिस आरो उपाय गैया दिनै मिरामिसखौनो जासाबनांसिगोन आरो